हामबाय सिनि जत मीडिया नि ताखुक संनो नरनो बेलानि हामबाय तामनि बा सालब्रुम ब्रुम नरगरो सिनि बागै सिनि जतन लुकुनि बागै गाहाम हामिया कक्थुम तंनि विशेष के नरनो बेलानि पाइप्ले हामि मारो जों तिनिरो 12 ताकारजला असेंबली कन्स्टिट्युएंसी YTF TIPRA MOTHA TWF TISF मिलेवै सिनि खना 16 सेप्टेम्बर जों खना कासा कतर मेगा बाइक रैली खाइजाबाय दङ आबो सिनि जतो YTF TWF TIPRA MOTHA सिनि TIPRA MOTHA नि एंगै बिसास खायै तामहिनबा जों गोबां मा जागावो जोंनोबो बुइसुना साव जे सिनि मुभमेंट करिका हाय मुभमेंट आमु करिका आबो सिनि मुभमेंट या एक्चुअली जों काइसा सिनि एरियावो सिनि बररनो गोबां मा सामु हम पाइमानि यागोलो जों पे आफानो जों मखाना काइसा मेगा बाइक रैली खाइजाना थाङै दङ अ बाइक रैली स्टार्ट नाय सिनि खनानि सिनि ताकारजला नॉर्थ हायर सेकेंडरी स्कूल आबोनि आरो जों चेंजनाय आरो सिनि फर्स्ट गैदारिं आबोनि परे जों फाइनाय जम्पुइजलानि परे जों थानाय खुमतेनि परे थानाय जों विक्रम मल्समनि परे थानाय जों चम्पंनगरनि परे थानाय जों मनफोरनि परे मांकान्तानि परे खुमलुं स्टेडियम एंडिंग पॉइंट आजागा नंनाय आबोन लगे जों गोबां मा बाइक जों अराउंड सिनि ताबुक सकजरा एक्सपेक्टिंग मोर देन 1000 बाइक्स जों ताबुक सकजरा जों जे खबर मामानि आबो उंगै तंनाय दे सिं बसकांगो ताम स्टेप तंनाय आबो जों जतन साइमनो दे ननि क्वेश्चन तो हांकांके नजतन साइमनाय सिनि खना टाइम खा जों जतन आरो कुथुनानि 8 नि सिमि जों कुथुमनाय 8 नि सिमि कुथुमते जों 10 ता अंकनि सिनि बाइक रैली स्टार्ट जानाय खना बाइक रैली खाइन थां तिनि के नगराय के सिनि आरो तंनाय सिनि लोकल एमएलए सिनि बरम गनां सार बिश्वजित कलय ताइ आरो तिनि बजिया एतो सिनि आरो तिनि प्रेस मिट फाइमानजा फाइजा नरतन साइमना आनि यागराव तंगो सिनि बरम गनां आपन देबरमा गाबुदि सब जोनल चेयरमैन ताइ सिनि आरो आनि याक्सिव तंगो सिनि बरम गनां आथाकमनि जमातिया बबो खरकसा आगि सिनि TIPRA MOTHAनि ब्लॉक प्रेसिडेंट ताबुबो सिनि एक्टिंग ब्लॉक प्रेसिडेंट जों वानसुइ मानो जेहेतु कमिटि कदालनियाखौ ताइ आनि कोलगो तंगो सिनि YTF नि सेंट्रलनि सेक्रेटारि बरम गनां बिश्वनाथ ताइ ब्लॉक कमिटि नि सेक्रेटारि बरम गनां श्यामल ताइ सिनि YTF नि सेंट्रल कमिटि नि सेक्रेटारि बरम गनां राजू ताइ सिनि आरो तंगो सिनि 12 ताकारजला असेंबली कन्स्टिट्युएंसी YTF नि प्रेसिडेंट बरम गनां बिजेश आमाइकिनो संखमा सिनि जतो नेतृबृंद सिनि ताकारजला जे लीडर संजाय र जे सिनि TIPRA MOTHA नि वॉरियर्स रो सिनि गोबांमा TWF TIPRA MOTHA YTF TISF जतो न फाइ खना बर जतो न मानजा फाइनाय खाखायो सिनि लोकल MDC रो बतंनाय ऑब्वियसली बर तंनाय कारण अमहाय बागरेले रो सिनि जतो लीडर करिनो सिनि जतो वॉरियर्स न जों दैदुलै सिनि बागरेले जों सक्सेस खायनानै जों वानसुबै तंलाय कुनु सोंमुंदा तंनाव खायसे किसान काके खनानि ताम मेन मेसेज ताम तंनाय बागरेले खायमु सिनि बागरेले अबन सिं तंनाय सिनि जेहेतु मूवमेंट परमानेंट सॉल्यूशन ते ग्रेटर TIPRA लेनि अवेयरनेस न तyi सिनि गोबां मा लुकुबो ताबु सिनि मीडिया नि बिसिंति सिं गोबां मा नुखा TIPRA MOTHA 2023 नि असेंबली इलेक्शन पाइमानि यागोलो ग्रेटर TIPRA लेनि कुनु कक करिखा TIPRA MOTHA बाइ तंखा बा TIPRA MOTHA ताबु तरक बाइख्लाइ तंखानि जे सामानि आबुनो संखना मेसेज नानि मुसंगो नाइदि ताबु बसं ग्रेटर TIPRA लेन ताइ 1 लास्ट फाइट चबानि जे सं सालायमानि 2023 नि इलेक्शन जों आबो आ चबानो किटिंगिनो संखनानि सिनि बागरेलि बिसेस खायै सिनि बसकांगो जेतो सिनि तिनि हाबु बगराव फाइ सपाइजा नरजतन साइमानो जों बसकांगो काइसा कतर एकदम बिगेस्ट त्रिपुराहासनि इतिहासन लाइबुमा सैजाना तिखे जों ताबो आ चबाबो खायनानै थाङै दङ नरजतन मीडिया नि बिसिंति नर सालसा साइनानै आबो बिसिलेर गला आबो अमासनि बिसिं साइमानै 17 गुलागाति एसेंले तो फाइगला प्लेस 12 सुमने क्लानि खाखायो 17 गुलागातिनि बरबो फाइगला खाइमा दङ तफानो इन केस बरो फाइमाका मोस्ट वेलकम जों जतननो जानगो ताम 17 ताम 18 ताम 19 जे फाइनानि मुचंगो जे ग्रेटर TIPRA लेन चबाबो बरो जे फाइनानि मुचंग ऑल आर वेलकम जतन बायने खुला जों केबनो बान्दा खाया हामबाय बिति किसान गंगा जगावा बाइक रक थग्रम बक्सा करि दंका थग्रम गंके बाहेरन टिकेट किसिम मिसा जों नाके पार्सनल हतिते मा थांगानि संवान सुगाबो सिनि लिदासन संजतन किसिम मिसा सोबालाय संगा बायरो थग्रक संजनाय कारण जेहेतु संनाय फेकिया सिनि आगिनि सिमिनो जों 2021 नि सिनि जे लिदास तंनाय हनायरो सिनि आरो तागि एमएलए सिनि 12 तावजले एमएलए जेहेतु बुकरै सिनि आरो नि काइसनो खरसा सिनि तमनि सिनि बुबाग्रा तमनि हाइपनस आफुन सिमिनो जों कष्ट खाय सिनि लिदार जतन
chuba chukai kisa misa je yago tongmani amake chubaino tini khnani rally no basing success khanai surung suru oro MLA sim pressure ya jotono je leader sunai ro pocket ni 1 টাকা 2 টাকা 100 200 রুই সংখ্যানি বাগেলি সাকসেস খানি টিকে সঙ্গে টেকসে সুং স্যার খনা পয়তে সময় রব জেঙ্গার ন পয়তেন ফিগার কেন দুয়ানার নাই পয়তে তো ফাই গ্যাদারিং কইনি ni kabana thajin saka sini 8 টাও khana gathering nai Takarjala not higher secondary school sini bagreli starting nai 10 টাও